जिहेतु माने स्ट्रं केन्डिडेट दङ फार्स्टआ जाबाय माने बारग' मिटाराम बसुमतारी बेनिफ्राय BPF-निफ्राय बिथां फैलाव दा बिथांमोना नोंथांनि थाखाय माबा फेक्टर नामा? गिबियावनो साफ्रोमबो रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय आं हामग्लायनाय होबाय। नैबे 37 नं धनस्रि समस्तिनि आङो UPPL दलनि बिजाथि मुस्रि रुजुग्रा मुसाहारि। दिनैनि तारिखाव आं नैबे 37 नं धनस्रि समस्तिनि गेजेराव जेसेबांखिनि रायजो राजानि गेजेराव आं जि गिदिंनानै नुबाय बा जेसेबांखिनि रायजो राजाफोरजों आङो सावरायलायनानै बिथांमोननि सामाजिक बा राजहुआरि समस्या व्यक्तिगत जि समस्या बै समस्याफोरा दिनैहाय BTC जानाय 17 बोसोर जानायनि उनावबो गोबां ओनसोलफ्राव दिनैसिमहालागै लामा गैया दालां गैया आरो व्यक्तिगत भाबे IBSफोर मोनाखै बा दिनै मा होनो जब कार्डनि जाख्ल'नाय बा दिनै एनरेगानि खामानिफोर माने सम्पुर्ण भाबे दिनै मावफुङाखै बेफोरखौ नायनानै रायजो राजाफ्रा जथेस्थ'खिनि सोलायनायखौ दिनै लुबैदों मोजां सरकार लुबैदों आरो बेराफारसेथिं जोङो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि BTR सुक्ति जाबाय बे सुक्ति जानायनि उनावहाय स्पेसियेलि फ्राय 80% बर'फ्रा दिनैहाय बे BTRनि सुक्तिनि गोरोबथाखौ दिनै बरायदों आरो साफ्रोमबो बर' रायजो राजाजों लोगोसे गुबुन गुबुन माने माहारिफ्राबो जायफ्रा दिनै जोंनि उसुंसेयाव थानाय बिथांमोनाबो बेवहाय जि आन्दलनफोर जादोंमोन बेयाव बिथांमोनाबो जथेस्थ'खिनि भुक्तभोगि जादोंमोन। ओंखायनो दिनै BTR सुक्ति जानायनि उनाव बिथांमोनाबो बेवहाय सान्ति स्थापन जाबाय बा दिनै खौसेथियाव थानांगौ बेखौ लुबैनानै दिनै UPPL दलजोंनो लोब लोब दिनैहाय ओंखारबोनायखौ जों दिनै नुनो मोन्दों। दिनै नैबे फाख्रिबारि गामियाव जोंनि UPPL दलनि मोनसे फोसावदिंनाय मोनसे मेल जादों बा दिनै सावराय मेल जादों। बे सावराय मेलाव जोंहा माने सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय फैला जे बरगयारि बिथाङा बेवहाय आंनि जानानै नैबे 37 नं धनस्रि समस्तियाव फोसावदिंनो फैदों। दा बेवहाय रायजो राजाफ्रा बे माने जि माने माबा जादों फोसावदिंनाय जि मेल जादों बेखौ सम्पुर्ण भाबे श्रमदान होनानै थाखा फैसा होनानै बिथांमोनानो आयजन खालामदों आरो बिथांमोनानो बेवहाय लोब लोब गाव गावनि माने खरसा खालामनानै दिनै बेवहाय नुजाफैदों आरो जोंखौ आलासि हिसाबैल' लेंहरदों। दा बिनिफ्राय आं दिनै बुजिनो हादों नैबे 37 नं धनस्रि समस्तियाव UPPL दल हिसाबै देरहानाया दिनै खाथां आरो बेवहाय आंजों जुजिनो हानाय बा UPPL दलजों जुजिनो हानाय खाथियाव रावबो गैया। दा नोंथांमोना मिथिगौ बेवहाय जेनेबा 17 बोसोर जि माने BPF-नि जि सासन बे 17 बोसोर सासननि गेजेराव 12 बोसोर EM जानाय आरो थांनाय 2015आव जेननानै माने BTC इलेक्शनाव जेननानै TLCCनि चेयारमेन जानाय बिथां मिटाराम बसुमतारी बिथां मिटाराम बसुमतारीया दिनैहाय सासे माने दावहायाव जेननाय सिपाहि। ओंखायनो बेखौ माने गावनि दलनि मानसिफ्रानो BPF-नि मानसिफ्रानो बेनो माने टिकेट होयोब्ला जेनगोन बेखौ नुखानानै बेखौ टिकेट होआखै जायनि खारनाव बिथाङा दिनैहाय UDIP-आव थांदों। दा UDIP-आव थांनाय लोगो लोगो बिथाङा जिहेतु अलरेडि बे ओनसोलावनो 17 बोसोर खुंखाबाय बे 17 बोसोर खुंनायाव मा मावदों मा मावा दिनै रायजो राजाया नुखाबाय। ओंखायनो जाय UDIP-नि दलनि दिनै मददगिरिफोर दैदेनगिरिफोर बिथांमोनाबो आधा आधि दिनै UPPL दलावनो दिनै जगदान जाबोदों। ओंखायनो बिथाङा जोंनि बे 37 नं धनस्रि समस्तियाव आङो माने आंजों लोगोसे जुजिनो हागोन होननानै खुनु आं फेक्टर सानाखै आरो बिथाङा माने जेनगोन आरो खुब माने गोजानथार भटआव जेनगोन बियो। जों नुदों नोंथांजों लोगोसे सोमावसारबोनाय फैलाव मोसाहारिया माने बेहाय BPF-नि जानानै देरहादों बेनि बेलायाव दा फैलाव मोसाहारिया दिनैहाय बेवहाय माने केन्डिडेट जादों। दा केन्डिडेट जादोंब्लाबो बिथाङा बे ओनसोलनि मानसि नङा। बिथाङा गहपुराव जन्म जानाय बिनि उनाव बिश्वनाथ सारिआलियाव फैनानै न' लुना थाफैदों। दा बेवहाय बिजाथि होननानै जुदि लुबैयोबा मस्ट लकेलखौ लुबैयो जायखौ सुखु दुखुनि समाव लोगो मोनो दा बिथांखौ लुबैयो आरो थांनाय दिनफोराव बिथाङा माने NDP हिसाबै खामानि मावबोदोंब्लाबो मोजां मावैनि थाखाय आरो बांसिन थाखा फैसानि माने लेनदेनाव बारा मोजां
नङैनि थाखाय आरो माने राजनिति भाबे बिथांमोना गाव गावनि बेक्ति स्वार्थनि थाखाय गुबुन गुबुन दल संगठनफोरजों जि समाव जोङो माने खामानि मावदोंमोन राजनिति भाबे सोरखौबा हेफाजाब होदोंमोन बे समावबो बिथांमोना सोट खामानि मावखोमानानै बै दल संगठनफोरजों बिथांमोना थाखा फैसानि लेनदेन खालामनायनि थाखाय थांनाय 2019 मायथाइयाव बिथांमोना होखारजादों दा होखारजानानै बिथांमोना BPF आव थांबाय BPF आव थांनानै उनावहायबो जायफ्रा दिनै फुराना BPF माने जायफ्रा BPF माने दाजेननायमोन दिनै मिताराम बसुमतारीजों लोगोसे गोबां बिदिनो दाजेनग्रा BPF दाजेनग्रा बा मावजेनग्रा दैदेनगिरिफोर दं बिथांमोना दिनै ग्रहन खालामनो हायाखै जायनि खारनाव BPF आनो दिनै थुख्रा थुख्रि गावजोबना दोनदों नैबे 37 नं धनस्रि समाव रायजो राजानि माने सापर्टआथ' आलादा बाथ्रा बेथ' रायजो राजाया माने जायजों माने जायोबा लाब जागोन बा जायजों माने मोजां सरकार जागोन जायनि दाराव मोजां आसा खालामनो हायो बिनिफ्राय होगोन खिन्थु दल संगठनाथ' गावसोरनि आदर्शनि सायाव थानानै खामानि मावनांगौ दा बिथांमोननि माने दैदेनगिरिफ्रानो दिनै BPFनि दैदेनगिरिफ्रानो दिनै फैलाव मोसाहारि बा प्रेस मोसाहारिखौ गनायनो हायाखै दिनै माखासे माने BPFनि कर्मिफ्राबो जोंजों फैदों आरो जों नुदों माने BPFफोरा आसनि आरो नैबे GPS टेकिं खालामनाय हाइवे न' फैदों होननानै बिथांमोना दायो बेफोर बा आधार लिंक जि खालामनांगौ होननानै जि माने ID नाम्बार होदों माने IY न' बा PMAY नि न'नि बेखौ एक्चुअलि ब्लकनिफ्राय GRS फ्रा होनांगौमोन दा बेखौ बै GRS फ्रा माखासे बायसनेस माने पलिटिकेल बायसनि थानायनि थाखाय बिसोरखौ लोगो हमदों आरो नङाबा बिसोरो दाने फुराना बे जिहेतु बे गामि ओनसोलफ्राव जि मा होनो बेखौ VCDCनि मेम्बार चेयारमेन दं आगे फिसे सिना जानाखाय बिसोरनि थ्रुयै बेखौ रानहैदों बा सोरबा फोसावहैदों दा बेखौ BPFनि माखासे कर्मीरा बेखौ राजनिति खालामदों एक्चुअलि बियो माने IY न' मोननायनि थाखाय नङा बियो बेखौ आधार लिंक खालामनो होनायनि थाखायसो दा जों बेखौ मिन्थिनानै जोङो ब्लक बा DCनो जों माने जोङो अभियोग खालामनानै जेसेबांखिनि लिस्टफोर माने जोंनियाव दङ बेखौ जोङो रायजो राजानो खुला खुलि जों रानना होदों बिना फैसायावनो रानना होदों आरो बिनि थाखाय जे जों दिनै भटबो बिनो थाङाखै बा दिनैहाय बेयाव आधार लिंक खालामनांगौ जिअ'टेक लिंक खालामना होनांगौ बेखौ जों फोरमायना होदों ओंखायनो बेखौ लानानै सोरबाया जुदि माने राजनिति खालामदोंबा बे अयनाय बे गरिब गुन्द्रा जाया जाम्बा जाम्बिफोर बिसोर थगायनाय बियो जों बेखौ सोंखारियो दा बेखौ लानानै जाहाथे राजनिति खालामा आरो बिनि थाखाय जों रायजो राजानाव अलरेडि बेखौ फोसावनानैबो जों होखाबाय अरुणोदय आसनिखौबो बिथांमोना साननैसो बिथांमोनहा माने बेखौ आसनिखौ रुफाइन खालामनो होननानै फर्म रानना होदोंमोन दा बेखौबो जों UPPL माने हानजानिफ्राय बेखौ कमप्लेन खालामनानै दा माने बेवहाय जिहेतु BTCनि इलेक्सननि मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थादों दा ओंखायनो बेयो जाया बेखौ स्टेट गभर्नमेन्टआबो बुंखाबाय जे बेखौ दा माने प्रजज्य नंथ'आ दा इमप्लिमेन्टेसन बेयाव जानाय नङा अरुणोदया ओंखायनो BTC इलेक्सननि उनावसो अरुणोदय फर्मखौ होनाय जागोन आरो BTCनि थाखाय ओंखायनो दा इलेक्सननि मडेल कड अफ कन्डाक्ट जाबाय थानायखाय ओंखायनो अरुणोदयखौबो दा माने बेवहाय बाहायथ'नाय जायाखै बा रायजो राजा बेखौ लानानै जेबो साननो गोनां गैया नोंथांमोननि समस्थियाव जिथुनिखि एवाइडिएफनि बिजाब खोब बेसे 40% मोननो हागौ दिनैनि तारिखआव 21,000नि सायाव दं माइनरिटि भटआ खोब बेसे जुदि बे पलिं जायोबा 18,000सो पलिं जागोन दा 18,000सो पलिं जायोबा 7-8,000सो मोननो हागौ आरो माने UDF हिसाबै खिन्थु मिटाराम हिसाबै बिथाङा मोना मिटाराम हिसाबै मोना बेयो UDF हिसाबैसो मोनगोन आरो आंनि बेलायाव आङोथ' प्राय 5-6 हाजारसो भट मोनगोन आङो माने 30% नङाब्लाबो आङो 25%सोखौ आं मोनगोन आरो नोंथांनि देरहानायाव अब्ला निश्चित दिनैनि तारिखआव आं बेखौ बुंनो हायो जे दिनैहाय रायजो राजा फ्राय 80% बर'फ्रा जोंजों दंखायो बेयावहाय गासै 26,000 बर' भट दङ बिनि गेजेराव 21-22 हाजारसो पलिं जागोन आरो प्राय 80% जुदि बर' माने आङो बर' भट जुदि मोनोब्ला प्राय 13-14 हाजारसो बर' भट मोनगोन आरो आदार्स भट दङ बेवहाय आदार्स भटफोरखौ मोननानै आङो प्राय 21-22 हाजारसो भट मोननानै देरहानाया दिनै